Oh, Isha, Isha. Sorry, my dear roommate. आं फैनायाव एसे लेट जाबाय. नों बुंनाय बायदियै टाइम मथे आं फैनो हादियासै. खालि बिजि आंहा शपिं खालामनो नेबाय दङमोन. दाना गिदिर मानसि जाबायथ' आंखौ पात्ताखौनो होलिया. आयु एसेबां रागा. आच्छा बाबा सरि. गाबोनो पाक्का थांथारगोन. पाक्का प्रमिस. अके. दे बिदिब्ला आं एसे फ्रेश जानानै फैनि. औ दे. नों नोंसाइखौ जोबोद मोजां मोनोना बेनिखायनो नों नोंनि आइनि फट'खौ अरायबो लोगोआव लाफाबाय थायो. आं खुगाजों फोरमायनो हानाय नङा इसा. आं आंनि आइखौ बेसेबां मोजां मोनो. देना माइनाव नों आरो नोंनि आइया नों डक्टरनि जानो थाखाय मा खालामदोंमोन आंनोबो एसे खिथाना. दे जागोन दे इसा. आं दिनै आंनि पास्ट लाइफनि गासै बाथ्राखौनो आं नोंनो खिन्थागोन. आं 9 years जादोंमोन अब्लासो आं फार्स्ट स्कुलाव जइन जादोंमोन. नै मालाय नोंसानि न'आसो मोनफैबायानो. नों थादो आं थांनोसै. ओहो फिसा माइनाव सफैबाय. आं नोंनो ओंखामखौ खुरना दोनखाबाय हा. आं एसे खामानियाव थांनो नागिरदों. नों ओंखामखौ लानानै जा हा. जागोन दे आयै. बाबा आंखौ आथिं सासोबायलै. आं थाबायनो हालिया. आथिं सादों? मोनदों दासो. आं फुङाव ओंखारदोंमोन ना. मानो फैनाय नों? आं नोंखौ होनखादोंमोन ना आं फोथारावसो थांगोन होननानै. हा नोंसोर आंखौ गला जानो थांनाय बायदि मोनदों ना? दासो मोनदों जुतिया. हायाब्लाबो थाबायनानै थांथारनांगोन नों. आं बामनायाव गैखाया. फै. हाव आगै दुलुरसो माथो. हा बहाथो थांनो ओंखारा? आं एसे खामानियावसो थांनो नागिरदोंमोन. औ बेनिफ्राय माथो फिसाजोखौ नोंहा स्कुलाव होबायनो? औ नंगौ आदा. औ नोंनि फिसाजोआ गिदिर जानानै डक्टरनि जायोनो माथो. आंनो मान्दारि बिनानावसो खोन्थादोंमोन. औ नंगौ आदा. हा माबायदिहाय नोंसोरनि लुगैनायफोरालाय. मुजुम सेंखौनो जेने थेनेसो मोनजायो नोंसोरो. माब्लाबा आरो बिखौबो मोनजाबावासो. भिडिअ नोंनि फिसाजोखौ डक्टरनि फरायहोनायनि सिमां नुदों. सेंग्रासोबोलां. जाया नोंनि फिसाजोआ डक्टरनि जाया. नों आंनि आइखौसो गाबदों. नोंखौ नोगोरखायो. मोना फिसा मोना फिसा मोना बिदि हाबनो मोना फिसाजो. आयु Abo, oh abo. Abo, oh abo. सोरबा गाबज्रिदों नामा आंखौलाय? माथो मान्दारि आगैनि बायदिसो माथो खोनादों आंलाय. नाहैनि र' मानो फैलायखो बेलाय जाहोनाव. Abo, oh abo. न'आवलाय दोंना गैयाहाय? Abo, मान्दारि आगैसो माथो. आं अमासो आदार हैबाय दंमोन. आं नोंखौ मोनसे बाथ्रासो सोंनो फैदोंमोन आब'. नों गाबोन जोंहानाव खामानि मावनो थांनो सोलाबगोन ना? खामानि? सासे बावनासो जानानै नोंसोर अख्रांनि हाथरखिखौ थुख्लायनो सानदों।
ओहो आं थांनो हानाय नङा। सानना ला आब' नोङो गाबोन सानसेल' खामानि मावनायनि थाखाय आं नोंनो 500 रां होगोन। नाङा आंनो 500 रां। आं थांनो हानाय नङा। आच्छा अके आं नोंनो 1000खौनो होगोन। दाथ' नों थांनो हागोन ना? 1000? आंथ' आंनि फिसाजोखौ देनांहाय डक्टरनि फरायहोयोब्ला आंहा गोबां रांनि गोनांथि जागोन। बिदियाव आं दानिफ्रायनो रांफोरखौ जमायखायाब्ला देनांहाय आं बहानिफ्राय मोननांगौ जाखो? जियानो जा जायखिजाया खामानियानो जा आं बेखौ आंनि फिसाजोनि थाखाय मावथारनो नांगोन। आंनि रागाया आंनि फिसाजोनि सिमांनिख्रुइ माब्लाबाबो गिदिर जानो हाया। दे जागोन दे बिनानाव आं थांगोन दे गाबोनो। दासो फैबाय नों गावनि अकादाव। दाखालि बावै नों आंखौ उल्थायै बुंफिनदोंमोन ना? गाबोनसो बिनि खिथेर लागोन आं। सिनायाखै नों मान्दारिखौ। दे बिदिब्ला आब' आं दा थांथ'नोसै। आगै मान्दारि आगै। आब' नों सफैबाय। थां सादालागै थांग्रो आं दा थांगासिनो। बेयाव थानाय गासैबो जिखौ साफायै सुनानै दोन आरो मोनसेबो दाग थानो मोननाय नङा। आरो दैया बेयाव गैया सिंनिफ्राय लायनानै मोजाङै सुनानै दोन। मोजाङै सुजिया। मोनदों बिटिया। नै बेसोरखौ नुदोंना? बिसोर आंनि आदानि लोगोफोर। बिसोरनि थाखाय नों दा जानाय लोंनायनि जगार खालामहैथां। दे जागोन दे बिनानाव। राङा लादो। 500 रांल'? नाथाय नोंथ' होनदोंमोन बिनानाव नों आंनो 1000 होगोन होननानै। नों खामानिफोरखौनो मोजां मावासै नालाय बेनिखायनो 500 रांल' होनाय जाबाय। मा खामानिखौ मोजाङै मावाखै आंलाय बिनानाव? नों थिननाय गासै खामानिखौनो आं मोजाङै मावखादों। आं खायसे 500 रां होदों नोंनो, गुबुना नोंनो बेखिनिखौनो होनाय नङामोन। दे बिनानाव जागोन दे बिदिब्ला आं थांनोसै। दे।
बदलसो माथो मा जादों आथिङावलाय माबा बिनानाव मानदारि आगैलानाव आं खामानि मावनो थांदोंमोन बेवहायनो गाजोल हाबदों बिजिला आब' टिटि बिजिला औ बिनानाव अ माथो नोंनिया फिसाजोआ स्कुलाव थांबायनो औ नंगौ बिनानाव दाखालिनिफ्राय थांदों अ दे मोजाङानो आब' बेनिफ्राय माथो नोंसा फिसाजोआ गेदेर जाना डाक्टरनि जायोनो आदा दाब्लायासो खोन्थादों आंनो औ नंगौ बिनानाव गावनि सिमायाव था आब' बांद्राय लुगैसुलि दाजासै गावनि गोहोजों मिलायनाय बादिसो सिमां सुजु गां गैयालासिनो अख्राङाव बिरनो दा नाजासै नोंनि फिसाजोआनोखि डाक्टरनि जागोन बेखौ बोरै फोथायना लानो हाखो नों आब' नोंनि फिसाजोआ डाक्टरनि जानाया असम्भब बुंनायखाय लासै मोनबाय मा जाखो जेबो जायाखै फिसा एसे गाजोल हाबदों थांलाय सना आंनि थाखाय दै लाना फैलाय थां माइनाव नों फरायो थां जाया नोंनि फिसाजो डक्टरनि जाया डक्टर जागोन धोनि न'खरनि फिसाफोरा नोंसोरबायदि गोरिब न'खरनि फिसाफोरा नङा नोंनि फिसाजोआ डाक्टरनि जानाया असम्भब डक्टर जागोन धोनि न'खरनि फिसाफोरा नोंसोरबायदि नोंनि फिसाजोआ डाक्टरनि जानाया असम्भब जाया धोनि न'खरनि फिसाफोरा नोंनि फिसाजोआ डाक्टरनि जानाया असम्भब डक्टर जागोन धोनि न'खरनि फिसाफोरा जाया नोंसोरबायदि नोंनि गोरिब फिसाजो न'खरनि जाया। फिसाफोरा नङा इसोर नों बे दुखुथियानि मानो एसेबां आनजाद नायबाय दं आं सहायनो हालिया इसोर आं सहायनो हालिया आं लोरबां जालांबाय दं मा सासे गोरिबा अख्राङाव बिरनायनि सिमां नुनो हाया नामा मा सासे गोरिबा सिमां नुनायनि जेबो मोन्थाय गैया नामा इसोर बुं आं दुखुथियानि जिउखौ नुदों आंबो सहायदों नाथाय आं आंनि फिसाजोखौ बिब्दि जाजानो बादों आं आंनि फिसाजोखौ बिब्दि जाजानो सिखारलाय माइनाव आइ नों बेफोरखौ मा खालामदों आइ नों आंनि गाननाय जोमनायफोरखौ मानो सोदों
नोंखौ हस्टेलाव दोनहरनोसै हस्टेल नाथाय मानै जेबो नाथाय नुथाय गैलिया फिसा नों थांथारनांगोन नोंखौ नोंनि आयंआ लांनो फैगासिनो सफैसिगोनानो नोंनि आयंआ हस्टेल आं थाङा आयै आं थाङा हनै नोंखौ नोंनि आयं बोराया लांनो फैबायानो थाङा आयै आं थाङा हस्टेलाव आं थाङा नै फिसा बेगा बादो bayang bayang फिसा आं नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों थाङा आयै आं थाङा बेखौ लांफैदो फैबाय न' थां फिसा थाङा आयै आं थाङा फिसा नों थांनांगोन फिसा नों थांथारनांगोन आयै थारैनो माइनाव नोंनि जिउ जारिमिना जोबोद दुखुनांथाव गोजों हाथरखि जाना मोनहासुयै गोजौआव मानो थाहैखो नों आंनि गोजानाव मानो जानगारखो नों आंनि आरो बेनिफ्राय आइया आंखौ हस्टेलाव दोनहरबाय आरो बे दिननिफ्रायनो आइया आंखौ सानसेबो न'आव थांनो होखायासै आइया बेवहाय फैयो गेजेर गेजेर नाथाय आंखौ ओजाहाय खेबसेबो थांनो होआ बेनिफ्राय आइया जोबोद खस्थ'यै आंखौ उन्दैनिफ्रायनो एचएसआ लासै फरायहोबाय बेनिफ्राय आं एचएस फाइनेलाव आसामनि बिथोराव टप 10आव फैनो हानायनि थाखाय आंनि हायार स्टाडिसनि गासै खरसाखौनो सरकारा बिसोरनि आखायाव लाजोबदों दिनै सरकारनि मदद मोनामोनब्ला आं MBBS फरायनो हानाय नङामोन आं नोंनि आइखौ सेल्युट खालामो माइनाव जोबोद मोजां माइनाव नोंनि आइया नों जोबोद लाखि माइनाव जोबोद लाखि नोङो दे इसा बिदिब्ला नों जिरायथ' आं एसे बाहेरनिफ्राय फैनि औ दे बिदिब्ला थाब फै इसा आं जोबोद लेट जाबाय आं थांनोसै बेनिफ्राय आं जल्दी फैनो नाजागोन बाय दाबो सफैलिया डक्टरनि मेडामा दे नायगोन आं उनावहाय नोंनि फिसाजोआ डक्टरसो जायो ना रुवाथिसो जायो मान्दारि मादै
डक्टरनि मेडाम नोंथाङालाय आंखौ बोरै सिनायो? दिनैनिफ्राय 18 बोसोर सिगाङाव नों जाय गथ'खौ गोरिब होननानै मुगैदोंमोन बे मुगैजानाय गथ'आ आंनोमोन। 18 बोसोर सिगाङाव? माइनाव नों डक्टरनि जामारबाय? आं बे NH हस्पिटालाव गोदोनायाव स्टेथस्कप लानानै डक्टरनि गस्ला गाननानै मा आं बेवहाय रान्दिनि जाफैदों होननानै नों सानदों नामा? माइनाव फिसा आंखौ निमाहा होदो माइनाव फिसा। आंना जोबोद गिदिर गोरोन्थि जाबाय माइनाव फिसा। आं नोंसोरखौ बिदि गोरिब होनना मुगैनो नाङामोन आरो आं बिदि रावबो गोरिबखौ माब्लाबाबो बिदि मुगैला। नाङा मादै नाङा, नों बेफोरबायदि आखाइ खबजोबलायनानै आंनाव निमाहा बिनो नाङा। आं नोंसोरनि रायनाय बुंनाय मुगैनायाव एसेबो गाज्रि मोनाखै मादै। जोबोद गिदिर फिसा नोंनि गोसोआ जोबोद गिदिर। दे बेफोरखौ दोनथ'दो मादै। दा नों जा बेरामनि थाखाय आंनि सेराव फैदों बेखौ खिन्थादो आंनो। माबा माइनाव दानसे जालांबाय आंना उदै सानाय बेरामा, नाथाय दासिमहालागै हामाखै। नों जेबो मुलि जायाखैमोन नामा? जादोंमोन फिसा, नाथाय हामाखै। अके। नै नोंखौ फार्स्ट आल्ट्रासाउन्ड खालामनानै नायग्रोनांगोन। दे जागोन दे फिसा। बेनिफ्राय बेनि रिजाल्टखौ नायनानैसो आं नोंनि ट्रिटमेन्टखौ खालामनो हागोन। दे बिदिब्ला। आइखौ कल खालामहरनि। मैया आइखौ कलखौनो खालामनाय जायासै। फिसा माइनाव। हेलौ माइनाव फिसा। औ आयै। हस्पिटालावनो दङना नों? मा जाखो फिसा? नों मानो गाबदों फिसा? मानो गाबबाय बायनो आंलाय? गथ' गोरलै नङाथ' आं गाबबाय बायनो। बुं फिसा मा जाखो? नों गुबुनखौ थगायनो हागोनबाबो आंखौ थगायनो हानाय नङा। आं नोंनि बिमा फिसा। I miss you, I miss you so much. बोसोरसे जालांबाय आयै आं नोंखौ नुयिया। नों बोसोरसे सिगाङावसो जोंनि रुमसिम फैदोंमोन, बेनिफ्राय फैथाराखै। थांगोन ना फिसा थांगोन। नों थांगोन होननानै फैथारा। जेबो थांगोन गैलिया। आं नोंखौ गाबोननो लायनो थांथारनोसै अराय समनि थाखाय। नोंखौ आं आंनि लोगोआवनो लाफागोन आयै। नोंखौ आं आंनि मेगननिफ्राय गोजानाव थानो होलिया। नाथाय जेबो नाथाय नुथाय गैलिया। आं नोंखौ लायनो थांथारनोसै गाबोनो। नों थफ्ला थफ्लिया बोननानै दोनदो। दे जागोन दे फिसा आं थांगोन। नों फैथारनोनो नांगोन। दे बिदिब्ला आं लाखिथ'नोसै। हारसिं हारसिं मावनायबो आंनि गोसो